आं दिनै बिराद इम्पर्टेन्ट खोथा लानानै फैदों नोंसिनि सेराव जों दानिया बांसिनानो बिराद बाहेरायाव जानानै मोजां मोनो नङा होमब्ला खिन्थु बै बाहेरानि जानायाव जे थिग मथे निउट्रिसन दंना गैया जों बेखौ माब्लाबाबो नायनो थाङा जायनि जाहोनाव जायो नोंनि देहाया बिराद लोरबां ओमफ्राय गोबां रोखोमनि बेमारनिफ्राय नाख्रेब जायो खिन्थु जों आइजोफोरनि दायित्वआ बेनो जाहैबाय जाहाथे नोंनि न'खरनि साफ्रोमबो सुबुङा थिग मथे जानायजों निउट्रिसन मोनो बेनिफ्राय गोबां रोखोमनि बेमारनिफ्राय बारग'नो हायो बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय सल्युसन आं लानानै फैदों जोंहा दासान्दि इउज खालामगासिनो दं जोंहानि जानायावहाय नैबे प्रडाक्टखौ जाहैबाय नेचारशियरनि मरिंगा लिफ पाउडार बेखौ सजना बिलाइजों बानायनाय जायो बे एकदमबारे 100% नेचारेल पियर बेखौ जाग्रा आदारावहाय दैलि इउज खालामनो हायो बिदि लिफ पाउडारावहाय 7टा कमलानि समान भिटामिन सी 15टा थालिरनि समान पटासियाम आरो गोबां रोखोमनि भिटामिन जेरैहाय भिटामिन ए भिटामिन सी प्रोटीन आयरन केलसियाम बेफोरबायदि भिटामिनखौ बेवहाय मोननाय जायो जाय नोंनि देहाखौ सानफ्रोमबो हेल्दी लाखिगोन आरो गोबां रोखोमनि बेमारनिफ्राय बारग'होगोन आरो देहाखौ एनार्जी बुस्ट खालामो